गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ सिलापथार बानजाय आफादनि आफादगिरि जानानै जासिहरग्रोनाय थाबाय। गा 17थि बैसागु फोरबो आफाद सिलापथार दखरा जोङो 28 अक्ट'निफ्राय दैदेनबोनानै दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव जोंहा दिनै माखासे जोंनि बादायलायनाया दिनै जोबनाय हाबाफारियाव फैदों। दा जोंहा बे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिफ्रानो जाबाय जा भलिबल दङ, लोगोसे आइजोफोरनि काबादि गेलेनाय, लोगोसेयैनो आइजोफोरनि दुरुं बोनाय, लोगोसे जोंनि हौवासाफोरनि दुरुं बोनाय आरो लोगोसे जोंना थांनाय बैसागु मोसानाय, देमसि मोसानाय, हाबा जानाय जेवजा मोसानाय, ग्रुप मोसानाय गासिबो हाबाफारिया जोबनानै थांबाय। जोंहा दिनै बिथांमोना बादायनानै देरहानो हादों, बे बिथांमोननो जोङो दा मोनाबिलिनि 7 बाजियाव जोंहा बिथांमोननो बान्था होनायनि थांखि दङ। आरो दिनै जोंहा मोनसे मोजां दिन होननानै आं सानना लायो। मानोना दिनै जोबथा सानाव माखासे आलासि हांख्रायगिरिफोरखौ जोंहा लेंहरनाय जादों। बे आलासिफ्रानो जाबाय जोङो हांख्रायजानाय आलासिफ्रा जोंनियाव नुजाथिफैगोन होननायलाय जोङो जोंनि गोसोआव आफादनि जानानै जों बिथांमोनखौ जों साबायखर बावहरनाय थायो। आरो बे 7 बाजियाव जा गेवलां दं, बे गेवलां बेलायावनो जा आलासि हिसाबै लेंहरजानाय जोंनि बर' हारिजों सोमोन्दो लानाय, बर' हारिनि थाखाय जिउ होनानै दासिमहालागैबो बर'नि हारिनि थाखाय मावबायलांबाय थानाय, दैदेनलांबाय थानाय आरो लोगोसे जोंनि दानि BTCनि बाहेरायाव थानाय मोन 12 जिल्लानि BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्टार सारा नुजाथिफैगोन। आरो लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि आफादगिरि मनरन्जन साराबो नुजाफैगोन। आरो लोगोसे जोंनि धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बिथांमोननि मावथि बिथांमोनाबो दिनै जोंनि गेवलां मेलाव नुजाथिफैगोन। आरो लोगोसे जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर'नि आफादफोरनिफ्राय दैदेनगिरि बिथांमोना नुजाथिफैगोन। लोगोसे गामिनि बोसोनगिरि आरो जोंनि देंखोगिरि गासिबो दिनै जोंनि जोबथा सानाव बाहागो लाफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। जोङो दिनैनि जोबथा सानाव जोङो बर'नि मुंदांखा देंखोगिरि जा धनन्जय बर' बिथांखौ जा दिनै देंखो रिंहोनो थाखाय जोंहा खावलायनाय जादों। आरो बिथाङा दा मोनाबिलिनि 5 रिंगायावनो मोनफैगोन। आरो बिथांनि गेवलां मेल जोबनाय लोगो लोगो जों बिथांखौ हारिमु बेखेवनायखौ बिथांनो जोङो दैदेननो सानदों। आरो माखासे बिथाङा गावनिनो खनगिरि लाफानो नागिरदों। दा बिनि थाखायनो जोंनि जिथुनाखि दख'रानि सिङाव थानाय मानगोनां रायजो राजा बिथांमोना, मोसाखावरि आरो देंखोगिरि, मेथाइ खनगिरि बिथांमोना आसा खालामदों जे बिथांनि खननायजों लोगोसे जोंबो सोलोंनानै जोंबो बिथांनि बायदि जोंबो गुबुन जायगायाव थांनानै मेथाइ खनहैनो हागोनखौ जों आसा फारियो। आरो जोङो भलिबलाव सोर बिथांमोना फाइनाल थाङो, मा टिमा? भलिबलाव दा जोंहा जोंनिनो सिलापथार कलेजनि फरायसा बिथांमोना फाइनालाव देरहानानै दङ। आरो लोगोसे जोंनिनो आनसलिकनि सिङाव थानाय नाहरबारि गामिनि बिथांमोनजों जोंहा दिनै लास्ट फाइनाल। बिथांमोना सेथि फाइनालखौ सोर सासेया लाखिनो हायो बिथांमोननिसै। अब्लाबो जोङो नैथिसिम बान्था होनो सानदों, सेथि आरो नैथि। दा बिथांमोना दसे उनाव जोङो भलिबलखौ जागायनो सानबाय। आरो दसे उनाव जों काबादिनिबो जोबथा बादायनाय दङ आरो जोबथा दुरुं बोनाय दङ। बेफोर हाबाफारियानो जोङो दा 12 रिंगानिफ्राय जोङो मावलांनो सानबाय। दा आङो बारा गोलाव बुंनो सानाखिसै। आङो जोबथानायाव आरो फिन खनसेबाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं बयनिसिमबो आफा आनान गसाइनि अननायजों दिनै जोंखौ अननानै आफा आनान गसाइया जाहाथे जेबो जायालासिनो जोंखौ दिनै बारहोयो, बेखौ बुंनानै आङो आंनि जिथु सुंद' खौरां, बे खौरांखौ आङो एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।